तामुलपुर बगाजुलि पानी टेंकिनि MBBS उन्थ्रिसारनाय भुमित बसुमतारीखौ ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बरायदों। बावैसो साननि सिगाङाव फोसावनाय MBBS डिग्रीखौ तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय उन्थ्रिसारनो हायो भुमित बसुमतारीया। तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालाम पानी टेंकिनि गणेश बसुमतारी आरो हिरिम्बा बसुमतारीनि फिसाज्ला भुमित बसुमतारीया ओनसोलनाङैनो गोग्गाथाव लाबोदों। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों NEET आनजादाव उन्थ्रिसारनायनि उनाव तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय भुमित बसुमतारीया। गावनि बे गिदिर जाफुंसारनायाव थुलुंगाखां आरो मदद होनायनि थाखाय बिमा-बिफाजों लोगोसे आंगो बिदाखौ साबायखर बावदों भुमित बसुमतारीया। बिथांनि बे जाफुंसारनायनि लामायाव ओनसोलनि समाज सिबियारि मेलेमजिबि सुबुंफोर आरो बगाजुलि दालाइ एबसुनि मावथिफोरा गोजोननायजों बिथांनो साबायखर बावदों। बिमा-बिफाजों लोगोसे भुमित बसुमतारीखौ आर'नाइ आरो फुल होनानै बरायदों। खुलुमबाय, आंनि मुङा भुमित बसुमतारी आरो आं बगाजुलि गामिनिफ्राय आरो गिबियावनो आं आंनि जार्निखौ बुंनोसै। आं स्कुलिंखौ डन बस्क' स्कुल कुमारखाटानिफ्राय खालामदोंमोन आरो HS खौ आं फाइनाल एकाडेमि बर्मानिफ्राय फरायदोंमोन। बिनि उनाव आं बोसोरसे ड्रप दोननाय जादों। आं बे कचिंखौ माबायाव लादोंमोन LN केरियार इन्स्टिटिउट अफ गुवाहाटी, बेहाय लाबाय बोसोरसे। बेनि उनाव NEETखौ एप्लाइ खालामबाय। ओमफ्राय बिदिनो आंना माबायाव मेडिकेलाव एन्ट्रि जाबाय। ओमफ्राय आं दा डाक्टर भुमित बसुमतारी हिसाबै गसंना दं। स' आंनि जार्निनि थाखाय आं आंनि पेरेन्टस आरो आदा आरो आंनि फेमिलिखौनो ग्रेटफुल मानियो। आं फरायनाया आं उन्दैनिफ्रायनो माबाखामोन, एसे आखा-फाखाखामोन। आं माने उन्दैनिफ्रायनो फरायनायाव बारा गाज्रि नंखायामोन। स' एक्सुवेलि आंना NEETनि बारा माबा गैयामोन, इन्ट्रेस्ट गैयामोन। आंखौ आदाया बुंबाय NEETनि कचिं ला आफ्टार 12। स' बिनि उनाव आं कचिंखौ लानाय जाबाय। ओमफ्राय सिन्स इमान मोजां माने गाज्रि नङामोन फरायनायाव। स' बिदिनो फार्स्ट आटेम्पआवनो आंना क्लियार जाबाय। स' बिराद मोजां मोनदों दालाय, माने मोनसे स्टेजखौ पार खालामबाय आं दा। आरो दंबावो गुबुन फिउचाराव बेलेग दंबावो। स' आं आंनि बेस्ट होगोन जियानो जाया मानो। आं हायो माने आंनि माने मानसिफोरखौ बा कमिउनिटिफोरखौ सार्भ खालामनायाव I'll give my best। बिनि थाखाय 11-12आव साइन्स कर्सखौ लानांगोन। माने 11-12आव मोनथाम कर्स दं, साइन्स, आर्ट्स, कमार्स। दा बे 11-12आव साइन्सखौ लानांगोन। आरो बिनि उनाव कचिंआ अपसनेल, कचिंखौ लाबाबो जायो, खिन्थु कचिं लाबाथाय मोनसे एडिसनेल हेल्प जायो माने। स' 11-12खौ साइन्स लानानै जास्ट एप्लाइ खालामनांगौ। माने बिदि गैया जे बेखौ माने कचिं लायाबा नों NEET होनो हाया। नों साइन्स लाबानो नों NEETखौ होनो हायो। नों कचिं ला दाला नों एटलिस्ट एप्लाइ खालामनो हायो। खिन्थु कचिं लाबा मोनसे हेल्प जायो आरो माने आजिखालिथ' कम्पिटिसन लेभेला बहुत टाफ। स' कचिं लाबाथाय हेल्प जायो। मोजां मोनदों आं बिदि एटलिस्ट सिनायजाबाय दा, माने मोजां मोनदों आरो बहुत मोजां मोनदों।